बरायबाय रायजोफोर आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव दिनैनि कन्टेन्टआ जागोन बिपिएफनि मिटिंफ्राव मानो एथ'ग्राब मानसि जागासिनो दङ आरो इउपिपिएल थानाय गभर्नमेन्ट बिथां आदा प्रमद गभर्नमेन्टआव थानायब्लाबो मानो बिथांमोननि मिटिंआव मानसिफ्रा मानो जायासै आरो बिथाङा मानो मोनसे इन्टारनेशनेल फेस्टिवल फाथिलायनायाव खुंनायाव बिथाङा मानो गावनि भाषण होनाय समाव बिथांनि भाषण होनाय समाव चेयारफ्रा मानो खालि जाखो बेफोरो मोनसे पाब्लिकनि सुखुजायै मोनसे सिनायथि जाबाय नामा बिनिखायनो बिथां भाषण होनाय समाव बिथांनि इन्टारनेशनेल फेस्टिवल खुंनायनि मोनसे स्टेज सिङाव सौखिफ्रा एबा चेयारफ्रा खालि जानानै थाजोब्बाय दा बेफोर माखासे डिफारेन्सखौ नोंथांमोना मानसि जानाय आरो जाय माखासे मिटिंनि माखासे डिफारेन्स नुथायखौ नोंथांमोना निउज मिडियायाव होनायखौ ससे ससे नायनानै लाग्रोदो बिनि उनाव एसे मोजाङै डिसकास खालामसै रायजो राजाफोर केनेকৈ আমি সমাজখন আগুৱাই লৈ যাব পাৰো কিন্তু আজিৰ সময়ত কোনোবা এজন ব্যক্তি আমাৰ যদি মাতো বহুত ব্যক্তি হয়তো ইয়াতে আমাৰ ইয়াত থকা মানুহবিলাকো অহা নাই ইয়াত কেইজনমান ব্যক্তি আছে অহা নাই মানুহবিলাক সেলফিছ হৈ গৈছে তেনেকুৱা হ'লে সমাজ কৰিব নোৱাৰিব কৰিলে কিছুমানে ইউপিপিএল কৰিলে এনেকুৱা বহুত মানে খালি পোষ্ট আছে খালি পৰ্টফলিঅ' আছে সেইটোকে আমি लोगोफोर नोंथांमोनहा बिथांमोननि पार्टीनि मिटिं जानाय मिटिंआव मानसि जानाय आरो जायखौ नोंथांमोना नायनानै लाबाय होननानै आं सानो दा खोथाफ्रा जाहैबाय बिथां आदा प्रमद गभर्नमेन्ट थानाय समावबो बिथांनि मिटिंआव मानो मानसिया जाला माखासे बै समाव बिथाङा बुंदोंमोन साफ्रोमबो मानसिनो भटार्सफोरनो जब होगोन होननानै बुंदोंमोन वान भट वान जब बे बाथ्राखौ बुंदोंमोन बिथाङा गोदै गोदै बाथ्रा बुंदोंमोन बै समाव मुभमेन्ट बानायनाय समाव बड'लेण्ड मुभमेन्ट बानायनाय समाव आदा प्रमदआ गोदै गोदै बाथ्रा बुंदोंमोन आरो बिपिएफ गभर्नमेन्टखौ जाख्ल'बाय माख्ल'बाय होननानै बुंदोंमोन बिथाङा नाथाय गाव गभर्नमेन्ट फैनायनि उनाव नुबाय मालाय बिपिएफ गभर्नमेन्टआ सिस्टेमेटिक अडिट खालामनानै गालांखादों खुनु बाहाय जाख्ल'नायनि बाहाय खुनु बाहाय बिथांमोना हमनो मोनाखै दा बिनिखायनो बिथांमोननि माखासे गोदै गोदै खोथा बुंनायखौ रायजो राजाफ्रा दा हमनो हाजोबबाय बिथां आदा प्रमद गभर्नमेन्टनि गोदै गोदै बै समाव बुंनायफ्रा दिनैसिमाव खाजि खुसि जायाखै बिनिखायनो गावसोरनि करपसन बानायबाय थानायखौ रायजो राजाफ्रा नुसारथारबाय बिनिखायनो आदा प्रमदनि भाषणखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा खुनु दिन खोनासंनो लुबैला आरो बिथांनि गभर्नमेन्ट थानाय समाव जोंनि बर'फ्रा गोबां जायगायावनो इभिक्सन खालामजागासिनो दङ आरो चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बिथांनि गभर्नमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टआ होखारदों इभिक्सन खालामदों जायनि फलाव बुंदोंमोन बिथांमोनहा इलेक्शननि सिगां जाय हिमन्तआबो बुंदोंमोन प्रमद बर'मोनहाबो बुंदोंमोन इलेक्शननि सिगां जाय नियादि हा पाट्टा जायाखै बिथांमोननो नियादि पाट्टा राननानै होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो बिथांमोनहा खुनु दिन नियादि पाट्टा हा बिथांमोनहा होआखै बै समाव हाग्रामा गभर्नमेन्ट बानायलांनायखौसो बिथांमोना सानसे समाव एसे रानदोंमोन नाथाय गावसिनि गभर्नमेन्ट थानाय समाव खुनु दिन मोनसेबो बर' रायजो राजाफोरनो एबा बिटिसि बाखिन्दाफोरनो खुनु दिन बिथांमोनहा नियादि पाट्टा हा होनो हायाखै आरो बै समाव खोनानो मोनबावदों बिथांमोनहा खुनु दिन दिनैसिमबो 4 ग्रेड 3 ग्रेडआव
बै समाव गोजाम गभर्नमेन्टआ 2020आव गोजाम गभर्नमेन्टआ साख्रि होनानै गालांदोंमोन नाथाय बिथांमोन साख्रि होनानै गालांनायखौ नैबे दा गभर्नमेन्टआ खुनु दिन बिथांमोननो जाय जाय साख्रि मोनदों 500 जननि बारासो दं होनदों बिथांमोनहा दासिमबो डिउटियाव थांबाय थायो नाथाय बिथांमोनहा दासिमबो खुनु दिन सेलारि मोनाखै मानो प्रमद बर' गभर्नमेन्टआ मानो सेलारि होनो हायाखै नाथाय बिथांमोना गिदिर गिदिर फेस्टिभेल फाथिगासिनो दङ माबा क'क्राझार लिटारेरि माबा फुटबल मेचनो माबा माबिनो हेन टेननो आरो नै दाख्लै इन्टारनेशनेल माबा लिटारेरि खुंबाय बेफोराव क्रर थाखा गारनो हायो नाथाय जोंनि बर' रायजो राजाफोर बै समाव गोजाम गभर्नमेन्टआ साख्रि होनानै गालांनायखौ बिथांमोनहा क्रर फेस्टिभेल खुंनायाव गारनो हायो नाथाय नैबे 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि मावग्राफोरनो बिथांमोना सेलारि होनो हायाखै बेफोर माखासे डिफारेन्स दा प्रमद गभर्नमेन्टखौ सुखुयैया दानि बर'फ्रा जोंनि बर' रायजो राजाफ्रा प्रमद गभर्नमेन्टखौ सुखुयैया आरो दा बयबो रायजो राजाफ्रानो गोजाम गभर्नमेन्टखौ हाग्रामा गभर्नमेन्टखौ लुबैफिनबाय बिनिखायनो दा जेसेबांखि गभर्नमेन्ट गैयाबाबो हाग्रामानि जि मिटिं जाया मानो बिथांनि मिटिङाव लोब बर' रायजो राजाफ्रा आरो बिटिसिनि बाखिन्दाफ्रा बिथांनि मिटिङाव लैहोर गावबागावनि थाखा गारनानै थांनायखौ जोङो नुनो मोनदों दा बिनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा प्रमदनि माखासे खोथा होबोनाय बेफोर खोथा होबोनाया खुनु दिन दिनैसिमाव खाजि खुसि जायाखै बेफोरनि थाखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा प्रमदनि गोदै खोथा होनायखौ एबा आदा प्रमदनि गोदै बासन होनायखौ आंगायबाय बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा हाग्रामानि मिथिङाव लैहोर थांनानै बिथांनि गभर्नमेन्टखौ 2025आव फैफिननो लुबैनानै दा लैहोर थांनानै बिथांनि मिटिंखौ जाफुंहोयो बेखौ जोङो निउस मिडियायाव नुगासिनो दङ आरो जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बिथांखौनो लुबैफिननानै दिनैनि दिनाव जेखि जाया मिटिं जाया मानो गभर्नमेन्ट गैयाबाबो बिथांनि मिटिङाव एटेन्ड जानायखौ जों नुनो मोनदों दा प्रमद बर'आ जायखि जाया खामानिखौ मावनायाव बिथाङा फेलार जादों बिथांनि जिखिनि गभर्नमेन्टनि जि सिस्टेम बे सिस्टेमा फेलार बिनिखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जोंनि बर' इन्टेलेक्सुवेलफ्रा हमदांनो हाबाय दा बिनिखायनो गोबां इन्टेलेक्सुवेलफ्राबो निउस मिडियायाव खोथा बुंनो हमबाय बिथांनि गभर्नमेन्टनि सायाव आरो जों नुबोनो मोनबाय माखासे दा बिनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा फैगौ दिनफोराव गोजाम गभर्नमेन्टखौनो सापर्ट होगोन होननानै आं सानो आरो जोङो नुहुरबायबो निउस मिडियायाव बिथांनि लैहोर मानसि जानायखौ दा बेफोरनो माखासे डिफारेन्स रायजो राजाफोर मानसि जानाय जायैया दा आदा प्रमदआ बुंबावदों सेल्फिश होननानै दा सेल्फिशआ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ सेल्फिश होनखो ना सोरबा गावनि लिडार गावसिनि इउपिएल पार्टिनि माखासे सुबुंफोरखौ सेल्फिश होनखो दा हमनो हाला जुदि जोंनि बर' रायजो राजाफोरखौ सेल्फिश होनदोंबा आरो गावनि पार्टिनि मानसिफोरखौ सेल्फिश होनदोंब्ला बरन्स गावनो सेल्फिश गोबां रोखोमनि सेल्फिश खामानि मावनानै दिनैसिम बर'नि माखासे सिस्टेमखौ दंस' खालामजोब्बाय बिथाङा दा साननो थाङोब्ला सेल्फिशआ जों बर' रायजो राजाफोरा नङा रायजोफोर सोरबा इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा बुङो आंनि साननायाव नाथाय सेल्फिशआ गावनो सेल्फिश मानो बुंनांगौ जाखो गावनि बासोनखौ इभेन द गावसिनि पार्टिनि मानसिफ्राबो खोनासंनो लुबैला मानो होनोब्ला बिथाङा खुनु साक्सेसफुल खामानि मावनो हायाखै बिनि थाखायनो बिथाङा जों बर' रायजोफोरखौ सेल्फिश होननायनि सिगाङावनो बिथाङा गावनो सेल्फिश बे बाथ्राखौ आङो आंनि इउटिउबनि गेजेरजों बुंबाय दा आं बारा गोलाव खोथा बुंला रायजो राजाफोर दा नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम गोजोनथोंसै रायजोफोर।